Mana? Kucing dalamnya. Besi nanggo. Wantarin jawaban mana? Oh, nenek besi tungkai. 1,000. Hindi ada. Kaya na pas ko. मा जाखो सना माखौ रागा जोंखो लेट जाबायलै सना मेथाइ जाबोनायाव आंखौ निमाहा होदो माथो रायलायाबो मा जादों बे महारानि आंखौ निमाहा होआबा थांफिनसै आङो ओइ जाम्बा आं ओरैनोसो रागा जोंखादों आं फैफिनदो जिरायनो Hei, beruku baru deh. Dan aku arunai hotel godaनाव सबायजों साम' अनलाजों दाउ नारजिजों अमा बेदर आरो ना बाथोन आरो दंबावोसो दा जाहोजोबगोन आं जाहोहरगोन दा सना दा जाहोगोनब्रा सना मा सिरि सिरि मा सानदों गोसोआव जेबो सानाखै सना मा साननांगौ नों आंखौ माबायदि मोजां मोनो आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो सना आं नोंखौनो जिउनि अनजालि सायख'खाबाय डाइलगल' दाबो लांनोबो हाया देग्लाय बैसागोआवनो लायगोन आं सना खावनानै नायबाय था नोङो लायनो हागोन ना हाया आंखौ मा खर' आंखौ खावनानैसो लायगोन आरोखि नोङो खावनानैसो लायगोन आं सना नोंखौ थां खावनानैबा नांगौबा खासोमहैगोन आं दे खासोमफै महारानि आंहालाय हौवा गोदान जानो रेडिखा दे ओंखाम ओंख्रि मोनबाय सना थ' थांसै हटेल थांसै होनबा सना न'लाय माला फैनाय एसे फैदों आदा दानसे गैया आं गोजान जा हाब मा जाखो आदा एफा गोबावजों लोगो मोननाय नोंथ' मैया बेंगालरनिफ्रायसो फैदों साला खिनाय नोंनोथ' कर'ना भाइरास दंथारोलै गोजान जा नों मा खिथु नोङो जाला माला दाबो खिथाया गाबोन थांफिन बेंगालराव जल्दि नङाबा कर'ना भाइरासजों जोबस्रांजोबनो हागौ
बिचारनि मानसिफ्रा नोङो मा खिसु नोङो जाम्बाबा कर'ना भाइरास गैया माथो आंनाव दहाय फुङाव खेर' होनाय नायखांबाय जेबो गैया माथो आंनाव ओइ नोंनाव एसेबाबो फैबाय थादों कर'ना भाइरासआ गैयालै आदा ओमफ्राय खबरफ्रा मोजां मोजां नङालै फंबाय मानो आदा फैसा बिदोंमोनलै मोनाखै दहाय बाबानाव 249नि एलेन्सोनो बेनिखायनो गाज्रिलै फंबाय नोंनाव फैसा दंबा सानहरब्रा दखान थांबा दे नांगौबा गाबोन नोंनि दखान मोनसे खावनानै फाननानै फैसाखौ होफिनगोन आं दे जागोन दे दा सोनाहरगोन आदा थांनो दं नामा फंबाय जानो लुगैदोंमोनलै गैयालै आदा जाला आं गारबाय ओमफ्राय फंबाय दालाय बबाव थांनो बरबा थांदो अमा बेदर लायनो आदा दे होमबा थांसै दे होमबा थांदो फंबाय दे Suna, ang favourite man lim huraman. Iya, fैबाय सोरना ओरै फैलाय मेगना मोसेबलाय होनबासो खोन्थागोन आं Meron mo sinang lay ko rin. औ Ikaw jagan sila. मेगनखौ खेवनो मोना दा नायफिनदो गिदिरना खेवदो मेगना Oh, zaman zangka doknya. Ang labu na suna. नोमा खर' नों लाबोआबा सोरनोथो लाबोनांगौ जाखो बैसागुनि थाखाय लाबोखाबाय आं नोंनो दख'ना गोदान न' लादो नो Ikaw mo suna, ang sinasaw, ang kayang ko. देनां हाबा जाबा बेनिफ्राय बांसिन मोनबावगोन आं Suna, sabi ba kiko na gidiran za, habazan lubibay. जागोन दे सना आं नागिरगासिनोखा दे सना आंनि कल होदों हेलौ औ मा आलासि फैदों अमा बेदर लायनो दे आइ लिंहरदोंलै सना अमा बेदर लायनो आलासि फैदों न'आव थ' थांसै सना Ikaw tangsi. हाब मैया बल'आ दिलांलायबाय माथो नोंनि नङा माथो बियो बिनि बिनानावा आंखौसो मिथियो थोद नों मोनो नामा थाबैनो हा आंसो मोनगोन आंसो हेन्डसाम हाब आं खाजिजों ओइ गाथें आं खाजिजों होनला नुवा माथो खाज'ज'यैनो नोंसोर सानैबो मोना माथो नै बे फानथायासो मोनगोन दाखालि देवल फुजायाव गिलास बायनानै जाबावनोसो 20 थाखानि होद दन्दा गरमफोर नोंसोरमोन नामा देन्जारसो गुमैया बल'आ जानला मोनला गोसोखानाङा खुंफु लाखानायसो गुमैया नङा माथो ब्लेकमेल मोनलाय मालायसो गुमैया बल'आ होद जाम्बाफोर बेनि ब्लेकमेला आदा मोजां दखानाव बायनायसो जेबो रोङा बियो अमा बुथबनो खामानि गैया नङा माथो आं खोनादों 1 थाखानि बायनायसोनो निबिला अ दाखालिसो थेलाजों बन लांबाय थानाय नुदोंमोन आङो बेखौ बिदिब्ला बियो बन फाननायनि फैसाजों गेलसो बायदों बियो अ बे गुमै खि जानाया आंखौ थगायदोंसो बियो ओइ बेफोरखौ बाद होदो सोरनावबा फैसा दंबा मेथाइ बायदो आरो खुसिनो मोनबाय फैसा गैयालै नै 10 थाखाल' दंथारो ओइ माबोनो रोङाब्रा मादै थांजों फैदोंला
Aku, dia mencik. Roga menjaga. Mati kurang tur. Jangan lu. Oh. Oh, salah cabat. Mati kurang. Ilai habisi. Roga menjaga. Sama. Iya, dari dari tombak mentang. Nang Markus ini. Oh, iya pemian. Thôi là làm cho được mất mày chưa mà lại những utang nhau lại itu ya oh ya apa itu saya mau juga oh kan gak kaki lang mulai oh no oi makau oi kan lang jangan una Ơi mi thiang lagi mà chưa cả. Rồi. Có đã last đi có kịp để nè con. À mình đặt con bazar rồi. Mình rồi. Bằng là phải ra. Đây xong mình phải lên phải lại. Chưa. Được vậy. À. Mà thưa nuôi sữa. Ôi ada apa? Ada apa? Orang lagi apa? Angan ni macam itu ya. Ha? Ada apa? Jurang mulai. Number 1 kunci. Kau pasal jawab ini betul betul. Ulang video. Foto man sekarang jauh apa jang? Aru putar lagi dong stop. Motor kotai jauh lang video. Corona ni pun dah. Kau mencari ni sudah. Exercise pun dah. School college kasih student pun dah. Guziak ni sudah. Orang ini mana mana? Ya, era ada order. Malaman guzing sindang bat. Online tahu jeng geram jauh tu na. Order jadi ada kontrol. Kotor cloud ni yang bawan ini. Ang orangnya le pak foto man seperti. Jangan hari mana dong. Tulis ni kata dah ya. Oi, Tepa, lưng non bu này, tao xí lịch zanan der này. Jom mesti kan dong. Jom jabai. Don, udah lewat baci. Ni cino sir. Mas gura gura ni foto kalai. Ayah nak kupusia nama orang lah. Malu tu kalau mau tadi. Hana saya bukan tak. Ni nama apa? Terus korang. Apa kono lah. Oi, beta Tepa. Tao xí lịch zanan der này. Nunggu jeng sindang ba lu berjeng kau nak nak beta. Balapan now, Tepa and the stove. Betul, yang saya, yang buat saya kan bermain dengan ini. Saya rasa jengsin nama, rasa tu Tepa sudah. Oh, lu helpon aja. Mà tao cũng sụp ra lấy bố đừng punya hạt lang tu tao cũng sụp ra là fra ran mình rồi còn nào sau mình sao với mà lấy thổi sao cũng đầu đó ra nữa bộ xá gì xin lỗi bên đây mình cứ nữa Itu zawai le problema. Ang kuno lah ini ka hamzak buat bisno korna le mujang jasi. Ada tu, mak kali. Iya bos, iya orang ini dulu. Ada mana yang tay? Bos, ini Tepa itu sekolah orang kau. Malay lo kulkul lang isay. Go. Yung si. Go. Makes me feel so good. Bos, ini macam lu kau. Pintu tak tunggu problema
सोरनिबा बोरमाखौनो खावनानै फानहैसै नामा बस? बेनो गुड आइडिया बस। मासेल' मानैखौनो खावगोन आं मिथिबाय बस। ओइनि मस्ला मस्लिजों सोरबा फैदों दिनैसो बिदि लोगो मोनथारदों। जाखो बुदेल गुन्दा मा होनोलै बस? माथो बुदेल गुन्दासो होनजाबाय? Asing berdak bos, bonus apa bos? मोनसेथ' माथो हिन्जावसो बोदों थांनि र' नोंसोर मा खालामदों बेयाव? लामा हगार फैना माला हादानाव फैनाय नोंलाय? बिदि सिखाबाय खुनु खोनाया नोङो? बे थामा बुंदों नोङो? मा खालामो नोंलाय? मा खालामगोन? हगार! आखाइ आगार! आखाइ आगार! बे थांखौसो बावदोंसो! बे हेदा रागि बेंखौ! बे साराखौ थुलायनो जायगाखौ मा होनदों नोङो बे सा? Heidi! Hah, tiku juga macam tu. Jangan lewat tiku boy. Kerja. Boy bos kerja. Kerja. Hai. Jin semua ada meta. Malam aku lu mau bah, kong kira mau jauh nak jauh orang. Hei bos, uslia. Wah biar. Apa kali ni sih? Apa kali ni mulai? Lah, ini apa kali ni? Aku main nama ada. Monakai bina no. Aku bahasa Indonesia yang sada. Ada yang mau? Ang may assistant ko bidang, apa bina no mo ni mga maman. Mga Zumi Boro. Anya Jasmine Boyari. Ada ni alai. Ang nasangkang mo sa mutari. Ada ni mobile number ko na agna. Oh, pernah. Itu ada nomor lain tak? Ada yang tu nomor harna. Ubi muntai sistem ni kami ya. Berapa jam? Jalan kan. Zamar sudah kunela. Kan horbabu nanga pondut buhura. Sopasi salai bai. Mazaki kubur bugia dubur bugia. Ini semestinya. Mati sekolah ni sila.
Suna aku bawa dia sudah mau jalan suna ang saksi lawan yang aku bawa dia suna ang sang relation bila dinilai buat file suna मा हाबा जाबाय मा खालामबावनांगौ Zumi sona neng mana aku garnani tangke sona nengku ang beseबां मोजां मोनोमोन नों मानो दिनै आंखौ आसखान्दा गालांखो नोंखौ आं बेसेबां अनोमोन नों मानो हमनो हायासै नोंखौ नोंनि बिमा बिफाजों समान अनोमोन नोंनो नांगौखिनिखौ अननायखौ होदोंमोन नाथाय नों दिनै आंखौ नेवसिलांबाय Sona नोंनि सावगारिखौ नायै नायैनो मोजांसै आं सना नोंखौ बावगारनो हायाबाबो गोसोखौ हमथा थासिगोन आं मानो आंखौ गारलांखो Angin